खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआर नि एमसिएलए बिथां सन्जय सरगियारि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बिथां सन्जय सरगियारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव थांनाय गोलाव सम 15 बोसोर बिपिएफ राजखान्थि हानजाया सोरखार सालायबाय, नाथाय हरिसिंगा ओनसोलनि थाखाय बा हरिसिंगा बियाबाव जौगाथायनि थाखाय जेबो खामानि बिथांमोना मावनो हायाखै होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां सन्जय सरगियारि बिथाङा। मानो होनना बुङोब्ला जे थांनाय 17 बोसोराव हरिसिंगा समस्तियाव जेबो डेभेलपमेन्ट जायाखै। कार्तिक बर' बिथाङा एमसिएलए खननैथाम जादों, बेनिफ्राय जोंहा त्रिदिप बर' बिथाङा खनसेथाम जादों। बे 15 बोसोराव आसलते हरिसिंगा समस्तियाव बेबायदि डेभेलपमेन्ट जेरै जानांगौमोन जायाखैमोन। आरो बिथाङा बुंथिदों जे गोदानै आफाद दाजानाय जे एपिबि एबा अल्टारनेटिभ पार्टी बर'लेण्ड, बे बर'लेण्डआ बे समाव बिथांमोननि जायगा आरो बिटिआर हालामाव माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन बेखौ जों नुहुराखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सन्जय सरगियारि बिथाङा। गोदान आफाद दादों होनना खोनादों, किन्तु बे आफादा जोंनि हरिसिंगा समस्तियाव माबा मोनसे जे गोगोम गोलैगोन जों बेखौ नुहुराखै। बिथाङा बुंथिदों जे दानि गोदान आफाद दानाय एपिबिआ जोंनि हरिसिंगा बियाबाव माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन बेखौ जों नुहुराखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सन्जय सरगियारि बिथाङा। थारैनो मख'नांगोन जे आथिखालाव जे बिटिसि बिसायख'थि, बे बिसायख'थिनि थाखाय गुबुन गुबुन जायगाफोराव फोसावदिंनि हाबाफारि, बे हाबाफारिया सोलिबाय दङ आरो बेनि अनगायैबो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों बुथ कमिटिफोरखौ लानानै मोनसे बुथ लेभेलनि सावराय जथुम, बे सावराय जथुम हाबाफारिया जाबाय दं आरो थिग बेबायदिनो हरिसिंगा बियाबावबो मैयानि सानाव बे हाबाफारिया जादोंमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो बिथां एमसिएलए सन्जय सरगियारिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां सन्जय सरगियारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव हरिसिंगा बियाबाव थांनाय गोलाव बोसोर बिपिएफ राजखान्थि हानजाया जेबो जौगाथायनि थाखाय खामानि मावनो हायाखै, नाथाय बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों गोबां मानि खामानि जाबाय, गोजोन फैबाय बिटिआर ओनसोलाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सन्जय सरगियारि बिथाङा। आरो फैबाय थानाय जे बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हानजाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोङै बे समाव बाहागो लागोनखौबो बाथ्रा बुंथिदों बिथां एमसिएलए सन्जय सरगियारि बिथाङा। बिटिआर ओनसोलनि गासै 40टा समस्तियावनो बुथ सन्मिलन आरो बे हाबाफारिया जाबाय थादों आरो बेबायदिनो बे हाबाफारिखौ जोंनि इउपिपिएल दोलोनि मिरु बिफाननि हाइकमान्डनिफ्राय मोनफ्रोमबो समस्ति आरो बिजाथियाव जेरै इन्सट्राक्सन आरो बेबायदिनो हरिसिंगा समस्तियावबो दिनै बुथ सन्मिलननि जे हाबाफारि आरो बेखौ लानाय जादों। दा बुथ कमिटिनि जि सन्मिलन आरो बेखौ नैबेनि कारणे लानाय जायो जे मेरा बुथ सबसे मजबुत आरो बे राजनितिकआव जुदि देरहासार जानोब्ला बुथ कमिटिनि जि बिबानगिरिफोरनि जि हाबानि मावनाय, जि खामानि मावनाय आरो बुथ कमिटिया जुदि खुब स्ट्रेंथेन जुदि जायोब्ला, जिहेतु बुथआ मोनफ्रोम पलिं स्टेसनावसो जायो आरो बेनिखायनो इउपिपिएल दोलोआ हाइकमान्डनि जि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो समस्तियाव बुथ कमिटिखौ स्ट्रेंथेन खालामनायजों लोगोसे बुथ कमिटि जाखिनि दा हरिसिंगा समस्तियाव जोंहा 85टा बुथ कमिटि बेबायदि दङ आरो 85 दि बुथ कमिटि, मोनसे बुथ कमिटियाव जोंहा 35 बेबायदि मेम्बार्सफोर थायो। दा बहाय जोङो रोखा मोनसे बेबायदि बिसायख'थियाव थि खालामनो हायो देरहासार जानायनि जे बुथ कमिटियावनो जुदि जोंहा 3,000निख्रुइबो बांसिन जुदि मेम्बार्सफोर थायोब्ला बिसायख'थियाव देरहानायनि जिथुनिखि फर्मुला आरो अंक बे खुब माने मोजां जायो आरो देरहासार खालामनो हानायनि मोनसे केलकुलेसना जायो आरो बेखौनो लानानै दे मोनफ्रोमबो बुथ कमिटिफ्रा मोजां रोखोमैनो दाजादोंना दाजायाखै आरो जुदि दाजादोंब्ला
बै बुथ कमिटिनि सोद्रोमाफ्रा नंथारगौ बा नङा बेबायदि बेखौ मोनसे प्रमान नायनो बुथ कमिटि बा बुथ सन्मिलनखौ लानाय जायो आरो बे बुथ सन्मिलनावनो मोनफा मोनफा जे बुथ कमिटिनि जि सोद्रोमाफोर आरो बे सोद्रोमाफ्रा बहाय उपस्थित जाफैयो आरो बहायनो बुथ कमिटिनि सायाव बिसेसकरि माने आल'सना सावरायलायनाय जायो आरो बेनिखायनो हरिसिङा समस्थियाव दिनै बे बुथ सन्मिलनखौ खुंनाय जादों। हरिसिङा समस्थियाव जोङो थांनाय 2020 मायथाइयाव बहाय गोबाव बोसोर 15 बोसोर BPFनि आखायाव दंमोन 15 बोसोर BPFनि दखलाव दंमोन आरो बेखौ जोङो 2020 मायथाइनि जि बिसायख'थि आरो बे हरिसिङा समस्ति बे मोनसे प्रेस्टिजियास मोनसे समस्तिमोन मानो होनना बुङोब्ला BPF दोलोनि जायबा केन्डिडेटमोन आरो बिथाङा BTCLनि सासे स्पिकारमोन आरो बेनिखायनो थांनाय 2020 मायथाइयाव बिथाङा जोंनि UPPL दोलोजों जेनदों थामहिनबा आंजों जेनदों दा दिनैनि जि जोंनि UPPL दोलोनि जे पजिसन आरो जि जोंनि दोलोनि देरहानायनि जुदि बाथ्रा आरो बेयाव जे 2020 सनाव जों जेसेखिनि भट जों मोनदोंमोन आरो देग्लाय जोङो बिनि बांसिन बेबायदि जोङो भट मोननानै जों देरहासार जागोन मानो होनना बुङोब्ला जे थांनाय 17 बोसोराव हरिसिङा समस्तियाव जेबो डेभेलपमेन्ट जायाखै कार्तिक बर' बिथाङा MCLA खननैथाम जादों बेनिफ्राय जोंहा त्रिदिप बर' बिथाङा खनसेथाम जादों जे 15 बोसोराव आसलते हरिसिङा समस्तियाव बेबायदि डेभेलपमेन्ट जेरै जानांगौमोन जायाखैमोन 2020 मायथाइनि उनाव UPPL दोलो थामहिनबा प्रमद बर' सार बिथांनि जि दैदेननायाव नैबे 4-5 बोसोरावनो बहुद बेबायदि डेभेलपमेन्ट खामानिफ्रा जादों लामा दालां बायदि रोखोम बेबायदि जादों आरो IBS स्किम्सफोरबो बहुद मोननाय जादों आरो बेनिखायनो देग्लायनि जि बिसायख'थि आरो बे बिसायख'थियाव हरिसिङा समस्तिनि फ्राय आरामसे देरहालांगोन आरो बेखौ जों नुहुरदों। गोदान आफाद दादों होनना खोनादों किन्तु बे आफादा जोंनि हरिसिङा समस्तियाव माबा मोनसे जे गोगोम गोलैगोन जों बेखौ नुहुराखै आरो बेनिखायनो दिनैनि थारिखआव गासैबो रायजो राजा असमियानो बुं आदिबासियानो बुं कच राजबंसियानो बुं गार'आनो बुं राभायानो बुं जायखिजाया हरिसिङा समस्तियाव थानाय जि रायजोफोर आरो बिथांमोना UPPL दोलोखौनो सापर्ट खालामनानै फिन आरोबाव सरकाराव लाबोनायनि बाथ्राल'सो बिथांमोना सावरायो।